What's up lovely people guys, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फेन खेबसे बरायहरफिनबावनाय जाहैबाय। बिदिब्ला दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे मोजाङै नायलांब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ दानना नायब्ला नोंथांमोना भिडिअखौ बुजिनायबो नङा आरो नायनोबो रोंनाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ दानना लासेनो जोबजासे नायलां, अब्लानो बुजिगोन ओमफ्राय भिडिअखौबो नायनो रोंगोन। बिदिब्ला मेन पइन्टआव थांदिनि। नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा फटाफटनो साबस्क्राइब खालायदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो अल नटिफिकेशनाव थुना लादो। मानो होनोब्ला जेब्लानो आं भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांनिसिम सिगांनो नटिफिकेशना नोंथांनि मबाइलावहाय नुजाहैयो। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव। आरो दिनैनि बे भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय नोंथांमोननो आङो भिडिअखौ माबोरै नायो बेनि सोमोन्दै आं फोरमायगोन। गोबां मानसियानो दासिमबो नायनो रोङाखै आरो बिथांमोना दासिमबो टेलिग्राम चेनेलावबो जइन जानो लायाखै। बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो टेलिग्राम चेनेलाव जइन जाग्रोदो। ओमफ्राय लोगोसे jwbjase होननाय एप्सखौबो नोंथांमोना डाउनलड खालायना लादो। प्ले स्ट'रावनो मोनखागोन नोंथांमोना, बेनिफ्राय डाउनलड खालायना लाबानो जाबाय। आरो नोंथांमोना सिनायाब्ला आं दा नोंथांमोननो दिन्थिगोन। माबा टेलिग्रामावबो बेखौ लिंक होना दोननाय दंखायो, नोंथांमोना टेलिग्रामनिफ्रायबो डाउनलड खालायना लानो हागोन। मेन खोथाया जाहैबाय नोंथाङा टेलिग्रामखौ दाबो डाउनलड खालायाखैबा टेलिग्रामखौ डाउनलड खालामदो। आरो नोंथाङा जुदि टेलिग्रामखौ डाउनलड खालायखांनानै लगइन खालायनो रोङाखैब्ला बिराद सिम्पोल, माने बेयो वाट्सएपखौ नों जेरै खुलियो बेयावबो नोंनि मबाइल नाम्बारखौ होदो, ओमफ्राय OTP ल' नांगौ। ओमफ्राय OTP होबानो नोंथांना टेलिग्रामा लगइन जागोन आरोना। अब्ला नोंथाङा लगइन जाना लादो। ओमफ्राय आंनि भिडिअआवहाय पिन कमेन्टआव नङाबा डिसक्रिपसनाव मोनगोन नोंथाङा टेलिग्राम चेनेलनि लिंकखौ, बेयाव थुनानै जइन जाना लादो। अब्ला नोंथांमोना नायब्लानो जाबाय। भिडिअनि बागै खोन्थानोसै आं भिडिअखौ माबोरै नायो। जाय बिथांमोना दासिमबो नैबे एप्सखौ डाउनलड खालायनो रोङाखै बेखौ डाउनलड खालायदो। नैबेयाव थुबानो जाय बिथांमोना मोनगोन आरोना भिडिअखौ नायनो रोंखायो बिथांमोना पासवार्डखौल' नायना लादो। डाउनलड खालायखांनायनि उनाव नायदो थांनानै जेनेबा नोङो बबे भिडिअखौ नायनो हायाखै पासवार्डआ भिडिअ स्क्रिनाव मोजाङै गोसो होना नायब्लानो जाबाय। जेनेबा नैबे पार्ट 17 बिथांमोनखौ पासवार्डखौ नोंथाङा लादो, बेयाव खनसे थुदो। खनसे थुनानै नोङो नैबे एक्सट्रेक्ट हियार टु आर्चिभ दंना बेहाय, नैबेयो बे फार्स्टनियाव थुनो हागोन, नों सेकेन्डनियाव थुनो हागोन। आं सेकेन्डनियाव थुनोसै होनना थुबाय। नैबेलाय नै भिडिअआ लग देखायगोन, दे थाला देखायबाय। बे लगआवहाय नोंथाङा एक्सट्रेक्ट हियारआव थुयोना अपेनाव थुयो बे नोंथांनि खोथा आरोना। एक्सट्रेक्ट हियारावबा बेयो डाइरेक्ट पासवार्डनिफ्राय भिडिअआव थाबाय थागोन एनि टाइम। आरो नोंथाङा जुदि अपेनाव होयोबा नों नायनोल' हागोन आरोना, ओमफ्राय भिडिअआ लगैनो थाफिनगोन। नों पासवार्ड होदो, नायफिनदो आरोना। बे सिस्टेम जेबो नायदो। नै आं बे अपेनाव थुबाय दे। अपेनाव थुनानै पासवार्डखौ होनोसै आङो। नायदो नोंथांमोना पासवार्डआ बेसेमोनथाय र' आंबो गोसोआव थाजोबलायलाङा। नैबे 17नि मोनथाय, आं नोंथांमोननो खोन्थासै पासवार्डखौबो। 5679 56794295 पार्ट 17नि पासवार्ड बियो। आं अकेआव थुबाय, बेयो नै डाइरेक्ट अपेनाव देखायबाय। बहा नायनो नों नायदो। आं जेन्डाराव नायनि र' नोंथांमोननो देखायनि। बे डाइरेक्ट भिडिअआव फैबाय आरोना। जायासै र' बेवहाय नायजाया जेन्डारावहाय। अपेन पासवार्डआ 56794295 अके। गाइस